बरदलै ट्रफिखौ 68टी जा बरदलै ट्रफि बेखौ जोंनि बिटिआर हालामावहाय लाबोनो हानाया जोंनि थाखाय दुबगांनांगौनि मोनसे बाथ्रा। मानोना गुवाहाटीनि बायजोआव लवार आसामाव स्पेशेलि बड'लेण्ड हालामाव बेनि गिबि खेब बरदलै ट्रफिखौ लाबोनो हादों। बेनि थांखिया बेनो बयनिख्रुइ माने रंजाथावनासिन बाथ्राया जादों बड'लेण्डआव लाबोदों बयनिख्रुइ माने आन्डार डेभेलप रिमट एरियायाव लाबोदों। माने बे हालामनि रायजो राजाफ्रा गेलेमु बिफानावहाय जोलुर बिफानावहाय खोब माने मा होनो स्ट्रं मेन्टेलिटिजों आवगायलांनाय मोनसे हालाम, जायनि जाहोनाव रांखान्थि बिथिङाव गोग्लैसोनायबाबो जोङो गेलेमु बिफानावहाय गोग्लैसोनाय नङा बेखौ फोरमान होनाय जादों। आरो बेनि गेजेरजों दुलाराय आसामजों लोगोसे इन्डिया आरो मुलुगनाङै जोंनि जा सांग्रांथि बे सांग्रांथिखौ माने फोरमायथिनाय बेखौ फोरमायनाय जादों। बावैसो साननै सिगां हायद्राबाद एफसि एबा आइएसएलआव गेलेबाय थानाय हायद्राबाद एफसिखौ चेम्पियनशिप खालामनो हादों बर'नि सासे गेलेगिरि आरो सारा नर्थ इस्टनि। बेनि गेजेराव नोंथांमोना गभर्नमेन्टनि थाखाय मा मेसेज? हलिचरन नार्जारी बिथांखौ आं बेक्तिगत भाबै आंनि न'खरनि जानानै आरो बिटिआर सरकारनि जानानैबो आङो दिनै बरायबाय। बिथाङा जोंनि थाखाय सासे मडेल जोहोलाव आरो बिथांबायदि गोबां जोहोलाव जोंनाव खाबु मोनैनि थाखाय गोग्लैसोनानै दङ। बे नङा जे हलिचरन नार्जारीखौ जोङो आन्डार एस्टिमेट खालामगोन बिदि बाथ्रा बुंनानै। बिथाङा सासे मडेल, खिन्थु गुबुन जों सेंग्रा सिख्लाफोरखौ रांखान्थि बिथिङाव लोरबां जोहोलावजोफोरखौबो जोङो इनकारेज होनो थाखाय बा थुलुंगानो थाखाय दिनै जोंनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो कनस्टिटिउन्सियावनो बियाबावनो मोनसे मिनि स्टेडियाम होनायनि थाखाय थिरांथा लाबाय। बेनि गेजेरजों जोङो जोंनि हालामनि मानसिफोरखौ गेलेमु बिफानाव जौगाहोनायजों लोगोसे जोंनि मा होनो सोलोंथाइ बिथिं बायदिसिना बिथिंफ्रावबो जोङो फिजिकेलि स्ट्रं जानायजों लोगोसे मेन्टेलि स्ट्रं खालामनो हायो नामा, बे थांखिजोंनो जोङो जोंनि हाबाफारिखौ दानि दावगालु मुगायाव लाइमोनफ्रा सोलोंथाइजों लोगोसे माबायदि खामानिखौ लांफायोबा मोजां जायो सानो? पेरेलेलि जिखुनु बुस्थुखौनो प्रफेसनेलि लानो नांगौ। फरायनाया बे मोनसे साबिखा, सनानि साबियानो जादों सोलोंथाइ। सनानि साबि सोलोंथाइजों लोगोसे नोङो गावबा गाव बा जों साफ्रोमबो जोहोलावजोआ थांना थानायनि थाखाय लामा लानो मोनसे प्रफेसन हिसाबै सायख'ना लानांगौ। बे प्रफेसनखौ सायख'ना लानाया जों बयनिबो मोनसे मावनांगौ हाबाफारि। गेलेमुल' नङा, जिखुनु बिथिङावनो जों आवगायबोनांगोन। टिआइएलनि सायाव पलिटिकेल डिसकर्स जागासिनो दङ। बेखौथ' जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि स्टेटमेन्टखौ होबाय। जोङो मोनसे प्रफेसन हिसाबै सायख'ना लानांगौ। बे प्रफेसनखौ सायख'ना लानाया जों बयनिबो मोनसे मावनांगौ हाबाफारि। गेलेमुल' नङा, जिखुनु बिथिङावनो जों आवगायबोनांगोन। टिआइएलनि सायाव पलिटिकेल डिसकर्स जागासिनो दङ। बेखौथ' जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय अलरेडि स्टेटमेन्टखौ होबाय। जोङो स्टाडि खालामबाय दंबावो। दिनै जों होलायनो नाङा, दुलाराय जोंनि बर' हारि माहारियानो बा साफ्रोमबो माहारियारि आफादफ्रानो मोनफ्रोमनियाबो बे बाथ्राखौ रोखायै होखाबाय। गतिके जाय बिथांमोना होदों टिआइएलखौ, निस्सय बिथांमोना खर' सुबाव मोननानै दङ। बेनि गेजेरजों बा होननानै खनसायनो नागिरदोंमोन, खिन्थु बिथांमोना गोग्लैसोनायनिसो मोनसे हाबाफारि मावदों। थारैनो बिथांमोननि थाखाय बिटिआर सुबिदाया मोजां नङा। बे बिथांमोननि खोन्थासै। बर' हारिनि जिखुनु मावबिथिं, जिखुनु दैखुनथि, जिखुनु मोजां जिखुनु बिथिंजों आवगायलांनाय हाबाफारियानो जोंनि थाखाय मोजां। बेखौ जों साफ्रोमबो बर' फिसाया गोबाना लानो रोङो। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।